थालिर गावजोब्बाय नै थालिरा गावजोब्बाय दा ओरै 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 माबायाबो सेवजोब्बाय बेलेग हिट नुखादो दान्दासो थुलायना हो दान्दाजों नहीं धीरे से धीरे से धीरे से तार लासे लासे एकदम तारा जोई बायदि पूरा ओ गिला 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 लब लब हमनी अरे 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 ओ भाई साहब ये हे अच्छा लग गया ओ बहुत कष्ट जाहानबाय किन्तु नै बस्तु बांसिन खालामदो आं जास्ट ओरैनो हमदोल' ओरैनो फिथाइया बया गिलिर बा